दिनै आं सफैबाय नै खान्थालगुरिनि गामियाव। मैयानि भुटान रायजोनिफ्राय कालामातिनि माथावरि बायफ्रुनानै फैनाय दैया दिनै खान्थालगुरिसिम गामि लोमसावजोब्बाय। खान्थालगुरि आरो सारापेट गामियाव गासिबो खावसे गामियानो लोमजोबदों आरो फारसेथिं उसिफावलांगासिनो। दानिया ओंखायनो गासिबो लोमनायखौ बयनोबो बिदिनो खिथालांगासिनो दङ। नायलांबाय थादोल'। बिथिं फैयै फैयै नै मोनसे न'खरनिया लोमजोब्बाय आरोहाय नैबे सरबमोन, बे सरबसिमबो बाग्लायगासिनो दङ, बाग्लायहांबाय। उनावहालागै बिसोरबो बे जायगोन, नाथाय बिथिं गोरानैनो दंमोन, बेबो दसेनि उनावहायनो लोमफावजोबनो हासिगौ। बेबायदिनो खिथालांबाय थागोन आं। लोमजोब्बाय बेबो, नाथाय बिथिं लोमाखै, बे खावसेयानो लोमजोबना दङ। नै बेबो गैला, गासिबो लोमजोब्बाय बारिया। नोंनि ना बे न'आ? न' सिङावबो हाबदों? हाबजोब्बाय? खैथासोनिफ्राय फैनाय बेयावलाय? 1टासिमनिफ्राय लोमदों। न' सिङावबोथ' हाबबाय? दे माथो खालामबावनो। बेबोमोन सारापेट ना बेयो? नै दा सारापेट, 1 नं सारापेटआ सफैबाय। 1 नं सारापेटनिखौ नायलांबाय थादो। बेयावबोथ' हाबजोब्बाय ना? बेनो दासो बिमाजों रायज्लायदों, नुदोंमोन बेखौबो। बे सरबा ओरैहाय बारखोबानो बिथिंबो थांगोन। बारनाया दहाय लोमदोंमोन अबेबा, बाराखै दा बारथ'वाखै बर्थमान, दहाय एसे बारदोंमोन। आच्छा आच्छा, दे बिदिनो नायलांबाय थादो आरो खिथालांबाय थानोसै। नायदो नै बिराद लोमसावनाय। आच्छा बे लामा ना मामोन, बे दै लामा ना? बेयोथ' दै लामा नङामोन, बेयो लांदां आबाद बानायाखै। बेनि ससे थांनानै बेयो दै दंखायो। दा बोरिजों दैजों एखे जानानै थाबाय दैया। मथा मथि 40 घरसो न'खरा बेयाव लोमजाबाय आरो दा। 40 घर? औ, ओमफ्राय मानसि पपुलेसन हिसाबै न'खरा नों फेमिलिया नोङो 40 जन जाबाय। ओमफ्राय मानसि हिसाबै गासै 200सो। औ, 200 बेयाव फेमिलिफोर माबाफोर दं आरो मेम्बार्सफोर? थांनाय मोनानि 12टानिफ्राय। थांनाय मोनानि 12टानिफ्राय ना? औ, थांनाय मोनानि 12टानिफ्राय दासिम न'आव हाबजोब्बाय गासिबो। दे लोगोफोर, नै नायलांबाय थादो आरो दिन्थिगासिनो। बेजों दै लामा बायदि खामोन बायदि नुबाय, नाथाय बियो आबाद मावग्रामोन। गासिबो लोमजोब्बाय, बारि हनै लेबु बागानबो दंमोन। दे होमबा नायलांबाय थादो। नै बिथिं लोमसावहांबायानो। बे ससे बागाना लोमजोब्बाय गासिबो। ए बेयो न'खरसे लोमबाय, बैथिं बिनि गय बागान थालिर बागाना गासिबो लोमजोब्बाय, खमला बागान दंमोन। थांनाय मोनानि 12टानिफ्राय बियो लोमदों। दा मानसिया ओंखारनो हायाखै, गारिखौ बाहेरायाव दोनबाय हनै गंसे। बे गारिया माने बे न'निनोमोन, बिगोमाया बेयाव सरबआवसो दोनफैबाय। न'आव दोननो जायगा गैला।
लांजाखालानो थालिर दंमोन कालामाति बायफ्लंनानै रेडिया फैबाय राङिजरा खुंख्राजरा सबायझार मंगलियान हाबफैबाय कालामातिया बायफ्लंनानै लेबु बागानमोन लोमजोब्बाय बेबो लेसु बिफांमोन नै लेसु बिफांनि गेजेरसिम बिफां गोजौ आरो गेजेरसिम मोनफैबाय बियो सारापेटनि मंगलियान सारापेट ओरैहाय खान्थालगुरि आरो सारापेटआव लोमनाया बेनोमोन नै बै न'खरनि सासे बिगुमा फैगासिनो दङ आदा माबोरै बोरै जाखो बेलाय लोमजोबथारबाय नामा लोमजोब्बाय खैथानिफ्राय लोमफैनाय मोनानि खयथानिफ्राय 11टासो सममोन ना ओमफ्राय बैनो नोंनि न' न'आव मा गासिबो हाबजोबखो ना माखो हाबजोब्बाय ओंखाम संग्रा न' उन्दुग्रा बाख्रि साख्रि माइफ्रा दाउ अमाफ्रा मा रोखोम बैसाङाव गोजाव लांखैथ' थोरसि लथा दंजोबो जि जोमफ्रालाय उन्दुनायफ्रा मारै जानाय उन्दुनाया जेबो जायाखै माने बिसनासिम लोमाखै होमबाथ' देरबावबाथ' आरो दिगदार दङ दे माथो खालामबावनो इसोरनि खिन्थाहरनाय दैथायहरनाय जाहैबाय दै लामामोन बेयो ब्रिज सिंजों थांनाय